नै लोगोफोरा आब'जों एसे खानाय सिनजानोसै आरोना आं। खानाया बोरैबा बिजौथिं लें लें जालांदों आरो बिबार बारसोदों बिराद गावस्रादों बिजौ। खानायखौथ' सिननो बायो बिराद, नाथाय मा खालामदों बिजौथिं लें लें जालांदों नालाय ओंखाय फै खानायावनो आब'जों एसे सिनजाना थांनोसै होनना सिनबाय आरोना। मालाय सिख्लाफोरनि बायदि दामि दामि पार्लाराव हाबना जेबोखौनो लानो मोना। बिदियाव खानाया मानो गाज्रि जाया जानांगौ जाखो दे। पार्लारफोरावबो सिननो थाखाय फैसा गैया नालाय दुखिया खाफाल मा खालामनो उपाय गैया। गगाबो मोनसोदों बिराद, रावखौनो बुंनो हाया हाया मोनलायदों आरोना। जेबो डिजाइन गैया सिम्पोलसो सिनखायो आं, मा होनना बुङो जेरै मेरै सिनना लानो बायो आरोना, समान सिनना लानो लुगैयो। उन्दैनिफ्रायनो आब'जों सिनजाबाय थायो नालाय दा सिख्ला जिरनाबो आब'जोंनो सिनजाफैबाय थायो आरोना। गुबुनजों सिनजानो बायो आरोना, मानिया मानिया मोनो। मानो गुसुं बोरैबा मोनदों एकदमबारे गोलाव लाबाय थानाय नालाय। आयु बोरै गारगोन आं बेखौ एफा हाया हाया लावदोंमोन र' अन्थावथावनो।